दा बेहायथ' जेबो मोनाखै लेपथिं मोननांगौखौबो हनै साबख'नानै बिटिसिआ दानना होबाय दा ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबनाय जाबाय। बिपिएफआवथ' जोङो दंमोन दंनायाव जोङो जेबो मोनथाय मोनाखै दा जोङो ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबदों। बिपिएफआवथ' जोङो दंमोन दंनायाव जोङो जेबो मोनथाय मोनाखै दा जोङो ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबदों। नोंथांमोनहा जेबो मोनथाराखै? मोनथाराखै जोङो। माबाफोर सरकारनि अनसुंथाइबो? सरकार मोननाया जों न' मोनसे मोनदों दा जोंहा लेपथिं मोननांगौ दंमोन बिपिएफएलनिफ्राय दा बेहायथ' जेबो मोनाखै लेपथिं मोननांगौखौबो हनै साबख'नानै बन्द' जानानै थाबाय मोनासै बिटिसिआ दानना होबाय दा जेबो फायखानाबो गैया जेबो गैया जोंहा न' मोनसेल' मोननायल' बेल'नि दा ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबनाय जाबाय। जोङो बन दाननानै जाग्रा मानसि गरिब मानसि जों जेबो उफाय गैया हाग्रा बंग्रा थांनानै जोङो बन लायनोबो हाला मैगं लायनोबो हाला जों गथ' गथायफोरखौ बोरै फोथांबावनो बोरैहाय जों लेखाफोर फोरोंबावनो दा बिदिखायनो जोङो सरकारफोरखौ खावलायहरनानै जोङो बेहायनो माबानाय जाबाय आरोखि जाहाथे नोंसोरो खामानि मावनानै जानो हायो। जों खामानि मावनानै जानो हानाय बा जोङो फिसा फिसौफोरखौ फोरोंनो हानाय बेबायदि। बन दानोबा नोंसोरबो बिराद उफुद्रु खालायो दाननो हाया लायनो हाया बेफोरबायदि आरोखि। साहा बागान गायनाय लबार गायनाय बा सोरनिबा जिख्लाबसे गय गायनाय बेफोरखौबो एम्फौफैनो नागिरबाय बेफोरखौ एम्फौ थाइबाथ' जों मा खालामनानै जाबावनो बेबायदि। नोंथांमोना साहा बागानाव खामानि मावनानै जायो नामा? जों साहा बागानाव खामानि मावनानै जाया जों बन दाननासो जायो।